आं मोजां मोनदों खिन्थु सिगांनि 5 बोसोराव जोंखौ लेंहरनाय जायाखैमोन बेवहाय खुनु प्रग्रामाव आं फैनो मोनाखै एसे दुखु फैदों खारन इउनिभारसिटिया आंनि आखाइजों माने गसंनाय मोनसे माने सोलोंथाइनि माने अनुस्थान गिबियावनो आंनो फाइट खालामनानै बे इउनिभारसिटिखौ फसंनाय जादों सिगां जोंनि मानगोनां आंनि सिगांनि मन्थ्रि माने सोलोंथाइनि मन्थ्रि सोरगोआरि जालांबाय बिथाङा थानेस्वर बर' बिथाङा बेवहाय जोंनि क'क्राझाराव फैनानै मोनसे इउनिभारसिटि केम्पास फसंनायनि थाखाय सेंसन खालामनानै गालांदोंमोन जों केम्पास होननायखाय माने गोसो होआखैमोन ओरैनो गोग्लैनानै थादोंमोन थेवबाबो जोंनि माखासे स्टुडेन्टफोर आरो फोरोंगिरिफोरनि नाजानायाव बे केम्पासखौनो माने आरम्भ खालामजेननायसै आरोखि क्लासआ बाव जादों जोंनि क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनि बायखोन्दा माने बिल्डिंआव बेवहाय क्लास खालामनाय जादोंमोन होमबा बे समाव आं मन्थ्रि जाबायमोन मन्थ्रि जानायलाय जोंनि गासिबो कलेजफोरनि टिचारफोर आरो गुबुन गुबुन शिक्षित बेक्तिफ्रा आंजोंनो लोगोसे थाबाय थायोमोन सानफ्रामबो आंनि न'आव बेलासि समाव MLA बाबो बिथांमोना थांनानै ज' रायलायोमोन कलेजफोरनि गासिबो टिचार प्रिन्सिपाल गासिबो आंजोंनो बिसोरो मोनाबिलियाव टाइम पास खालामोमोन गासिबो बिथिंखौ रायलायोमोन जों बिनि मादाव नैबे केम्पासखौ आङो गोसो होआखैमोन उनाव नायबाय दे हायार सेकेन्डारिनि गोग्लैसोनाय थानाय माने रिजेक्टेड माखासे क्लासावसो माने क्लासखौ खालामनाय जादों बेवहाय उनाव आङो दुखु मोननायसै आरोखि ओमफ्राय बेखौ माबा मोनसे खालामनाया दरखार बिनि बिल्डिंखौ बानायनो थाखाय उनाव आं लाबाय लानानै माने PNRD पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट होननाय आं MLA जाबाय नालाय MLA जानाय लेखा आंहा मोनसे माबा थायोमोन आरोखि माने आंनो बांसिन गुरुत्व होनाय जायोमोन आरोखि आंखौ जोंनि अफिसारफ्रा DCआ बेखायनो बिनिफ्राय फान्ड लानानै बेवहाय स्कुल बिल्डिं बै क्लास बिल्डिंखौ लुग्रोनाय जादों आरोखि बेखौ लुनायनि उनाव बेवहाय लाबोनाय जादों बिनि उनाव लासैनो क्लासाथ' नैबाव जाफैबाय बिनि उनाव आंबो मन्थ्रि जाबाय जोंनि मन्थ्रि जादोंना जायाखैमोनथाय जाबायमोन आंबो मन्थ्रि जाबायमोन मानगोनां आसामनि मुख्यमन्थ्रि थैनानै थांबाय बिथाङाबो तरुण गगৈ सार बिथाङा माने आंखौ एनकारेज खालामबाय थादों बे माबाखौ आपग्रेड खालामनो थाखाय बिनि उनाव लोगोसे साइन्स स्ट्रिमखौबो लानांगौ होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो खालि बेल' नङा साइन्स स्ट्रिमल' नङा माने मा होनोमोनलाय बेखौ माने मासरुम काल्टिभेसन बेम्बु मिशन बे मोननैखौबो एक्सट्रा भाबै बिथाङा लाजानो लुबैदोंमोन आरोखि साइन्सखौबो होबाय आरो नैबेखौबो बाय'टेक्न'लजिखौबो लोगोसे लाफा होननानै आंखौ बुंदोंमोन आरोखि बेखायनो बाय'टेक्न'लजिखौबो लाफानाय जानायसै बिनि उनाव लासैनो जोंहा माने एकर्ड जाबाय एकर्ड जानाय लोगो लोगो इउनिभारसिटिया मोनसे फुल फ्लेजेड इउनिभारसिटि जानायसै आरो दा बेनि उनाव डेभेलप जानो माने स्कप मोनबाय आरो इउनिभारसिटिया बिदिनो माने फाउन्डेसनाव खस्थ' जादों आं बेखौ गुरुत्व होयियाव बे गोग्लैसोनानै थादों जेला माने जोंनि गासिबो कलेजनि टिचारफ्रा प्रफेसारफ्रा आंजोंनो जिरायो जिहेतु जों ज' माने रायलायलायबाय इउनिभारसिटिनि बिल्डिंखौ बानायनांगौ होननानै नैबे फिल्डखौ आंहा गोसो गैयामोन बेखौ एयारफिल्ड खालामनायनिनो गोसोमोन आंहा खारन बे एयारपर्टखामोन दा बेखौ आं मोनबा नस्थ' खालामनो बादोंमोन आरोखि सोरनिबा दुब्लि मोनोब्ला बेखौ बायनानै खालामनोसै बेखौसो सानदोंमोन हरैजायबो नायनाय जादों खिन्थु उनाव थाङै थुङै बेबायदि मोजां जायगा मोनाखिसै बेवहायनो खालामनाय जानायसै आरोखि दा बेखायनो दिनै गोसोखांदों जा आंनि नाजानायाव जों ज' टिचिं स्टाफआ बयबो ज' कलेजफोरनि टिचिं स्टाफआ ज' जालायलायनानै जों बेखौ जयै खामानि मावबोदों उनाव बियो फुल फ्लेजेड जाहैबाय जेरैबो जौगानायनि
उनाव दा दिनै साइन्स फाउन्डेसन डेबो खुंफानो हमबाय बेहाय आंहा गोसोआव फैदों मानगोनां तरुन गगৈ सार जोंनि आसामनि बारग' रुंसारि जालांनाय तरुन गगৈ सार बिथांनि माने लुबैनाय बायदियै जोंहा साइन्स स्ट्रिमखौबो मोनदों जोंनि गथ'फ्रा साइन्सजों माने पिजि खालामनानै गुबुन गुबुन कलेजफ्राव दिनै साख्रि मोनबाय गुबुन गुबुन साख्रि मोनबाय बे जोंनि थाखाय बिराद माने माबा आरोखि थुलुंगाथाव खामानि जादों आरोखि दा तरुन गगৈ सारखौ जोङो गोसोखांनांगोन बिनि थाखाय बे गगৈ सारानो बेखौ फुल प्लेजेड माने इउनिभारसिटिबो खालामनायाव बिनिनो आखाइ दं गतिके दिनै बिनिसिम बिथाङा जेरावखि थाया सोरगोआव था जेरावखि थाया मानो आं बिनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय।